खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय लोगोसे अनसायनाय आरो सिबिनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननो दुखु गोनां आरो लाजिथाव जाथाय मोनसे लाबोगोन जाय जाथाया जोंनि थाखाय लासिसिं दुखु गोनां। 23 जुन 2019 रबिबारनि मोनाबिलि सम अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काजियामाटी दख'रानि जयबांला गामियाव जौ लोंनानै जुवा ताश गेलेना सुभाष बसुमतारीनि जिउ खहा। जाथाया ओरै जयबांला गामिनि जौ फानग्रा आइजो सादेका नार्जारी बिथां नार्जारीया जौ फानसे फानना गावनि न'आवनो ताश जुवा गेलेनोबो जायगा होयो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो हादों। बै सानखालिनो राङागुरा गामिनि सुभाष बसुमतारी बिथाङाबो लोगोफोरजों जौ लोंनो थाङो आरो ताश जुवा गेलेफायो। जौ फेनायजों सुभाष बसुमतारी आरो जयबांला गामिनिनो जाथि ब्रह्मजों नांलायनाय जायो। एसे नांलायख्रेबना सुभाष बसुमतारीया न'आव थांनो ओंखारबोनायाव लामा ससेयावनो जाथि ब्रह्मआ पालसार मटर साइकेलजों फैना सौख्लायो आरो खदालजों सुभाष बसुमतारीखौ देथारो। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जायोदि सुभाष चन्द्र बसुमतारीखौ बुथारग्रा जाथि ब्रह्मआ दायो पुलिस बिफाननि आखायाव दं। बिथांखौ पुलिस बिफाना हमनानै जोबथेसालियाव दोनो। सिबिनां रायजो राजा नायगिरि नोंथांमोन, सुभाष चन्द्र बसुमतारीनि जिउ खहा जानायनि गुबै जाहोन बे गुबै जाहोनानो जादों जौ ताश जुवा। जौ ताश जुवा गैयामोनब्ला बिथांनि जिउआ दिनै खहा जानाय नङामोन बेखौ आं सानो। रायजो राजा नोंथांमोन, दिनै बर' जाथिनि गेजेराव जौ जुवा लोंनानै जेरैबायदि नांलाय खोमलाय जानानै देथारलायनाय हाबाफारि बे दिनैनिल' नङा सिगांनिफ्रायनो जागासिनो दं। अखाया हाखांबाय खफ्रिखौ हमदों। जाथाया जाखांबाय, जाथायनि उनाव उन दाहा खालामदों। बर' आइजोफोर नोंथांमोनानोथ' जौ संग्रा, नोंथांमोना जौ संग्रा गासैबो नङाब्लाबो नोंथांमोना गासैबो बर' आइजोफोरखौ मेल मिटिं खालामनानै जौ संनायनिफ्राय गोजानाव थाहोनो हायाब्ला जोंनि जाथिया बेबायदिनो थांबाय थागोन आरो देरगानाय लामायाव जेब्लाबो फैनाय नङा। दायो अखा हानानै खफ्रि हमब्ला जेबो जानाय नंला।
आरो मोनबावबाय आरो पाइसे या गोजा दंबावहाय Langsung minggu mana kan? Ini nunggu. Langsung. Langsung deh. Gips mana kena gips? खौरां बुथुमगिरि सिजय बसुमतारी लोगोसे केमेरा पार्सन चन्द्र बर' बिथांमोननि केमेरा आरो खौरां बुथुमनायाव बे जाथायनि रिपर्टखौ आं सुजुनानै नोंथांमोननि खाथियाव लानानै फैबाय। गोजोन्थों। के प्रडाक्शन बर' निउज।